खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव टेक भिडिअ लाबोनानै होफैदों। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुदों जानो हागौ जे इउट्युब चेनेलखौ नोंथांमोनहा गोदानै खुलिदोंब्ला एबा नोंथांमोनहा दासिमबो मनिटाइज जायाखैब्ला एबा मनिटाइजनि थाखाय नोंथांमोनहा नेगासिनो दङब्ला नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ गोनां जागोन। मानो होनब्ला बेयाव नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो नागिरदों जे मनिटाइज जानांगौब्ला नोंथाङा मा नेमखान्थिखौ गोख्रोङै फालिनानै थांनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामदों। दा बे हिसाबै नोंथांमोननो आङो एक्सपिरियेन्स मोननाय हिसाबैसो आं बाहाय बानायदों, सोरनिफ्रायबा बुंनाय एबा इउट्युबनि गाइडलाइन बायदिसो आं थांगासिनो दङ। दा बिनि थाखायनो जायफोर नोंथांमोनहा टेक भिडिअ नायनो गोसो गैया नोंथांमोनहा दानो बिनिफ्राय भिडिअखौ हगारनानै होनो हागोन। नोंथांमोनहा नायाब्लाबो जागोन आरो नोंथांमोनहा ओरैनो समखौ थांगार होनाय जागोन। दा बिनि थाखायनो जायफोरा टेक भिडिअ नायनो एबा नोंथांमोनहा इउट्युब चेनेल दंजायोब्ला नोंथांमोनहाल' नाय, आं बुंखाबाय। आरो नोंथांमोनहा इउट्युब चेनेल गैयालासे नायनानै कमेन्ट्सआव बायदिसिना बुंहरोब्ला बेयो गोरोन्थि जागोन। दा इउट्युबनि गोनांथार खौरां बेफोरो नोंथांमोननि थाखाय नांथारगौ। दा बिनि सिगां नोंथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों, नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेजोंनो लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव एसे नेथ' फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो आखायाव लादों। दा बे जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव स्टेटास मास्टार मुंनि सासे फंबाया इउट्युब चेनेल गोदान खुलिदों आरो बिथाङा गावनियाव टेक भिडिअ गुबुन भिडिअ आगारबाय थायो। मोजाङैनो जायो बिथांनियाबो। नैबावहाय नोंथांमोना नुनो मोन्दों काइन मास्टाराव बोरैहाय इडिट खालामो बिनि टिउटरियेल बिथाङा होदों। सोरबाया काइन मास्टाराव जुदि नोंथांमोनहा भिडिअ इडिट खालामनो रोङाब्ला बेनि चेनेलाव थांनानै नायनो हानाय जागोन। स' बिनि भिडिअ चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनो आरो नोंथांमोनहाबो बेखौबो हेफाजाब होनो हागोन। बेजोंनो लोगोसे नैबे बिथांनि रंजालि क्रिएसन बिथांखौबो नोंथांमोनहा हेफाजाब होनो हागोन। बेनिखौबो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। बेयावहाय बिथाङा गोबां गावनि क्रेफ्ट आरो फुडिं आरो माखासे ब्लग भिडिअ बानायो। बाहाय गोबां मोजां भिडिअ बानायो बिथांमोनाबो। नोंथांमोनाबो बेखौबो मदद होनो हानाय जागोन। जेरै नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों आलुनि चिप्सखौ न'आवनो थानानै बिथाङा बोरै बानायो बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों। बेबायदिनो गोदान मोजां थुलुंगाथाव भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव बेहायबो नुनो मोननाय जागोन। नोंथांमोना बेखौबो नायबानो जाबाय। दा अब्ला फैदो लोगोफोर जोंनि मेन टपिकआव फैदिनि। दा बाहाय नोंथांमोनहा फार्स्टआव इउट्युब चेनेल खुलियोब्ला नोंथांमोनहा गोसोआव लाग्रोनो गोनांथार बाथ्राया जाहैबाय से नाम्बाराव गावनि कन्टेन्ट होनो नांगोन। गावनि कन्टेन्ट माने मा, नोंथांमोनहा नोंथांनि भिडिअ बानायनाया नोंथांनि अरिजिनेल जानो नांगोन। बेयो गुबुननिफ्राय लानाय जानो मोननाय नङा बा गुबुननि कपि खालामनाय जानो मोननाय नङा। दा बेयावहाय मोननै बुस्थुखौ जोबोद गोनांथि होनो गोनां दङ। बाहाय नोंथांमोनहा इउट्युब चेनेल जुदि नोंथाङा खुलिदोंबा इउट्युबार जानो नागिरदोंब्ला नोंथांनि अन भइसआ फैथारनांगोन आरोखि। नोंथांनि अन भइस गावनि आंगो रावजोंनो बुंबाय थानाय, गावनि खुगाजों बुंबाय थानाय बियो जानो नांगोन। गुबुननि खुगाजों बुंनाया बाहाय सोलिनाय नङा। बिनि थाखायनो नोंथांमोनहा अन भइस हो, नोंथांनि गावनिनो अरिजिनेल भइस। बाहाय नोंथांमोनहा लाइभ नोंथांमोनहा भिडिअ नुजायाब्लाबो जायो। नोंथाङा भइसल' होनानै स्क्रिनकास्टबो खालामनो हायो, जेरै आं दा नोंथांमोननि सिगाङाव खालामगासिनो दङ। दा बिनि अनगायैबो नोंथांमोनहा जुदि हायोब्ला लाइभ भिडिअ हो। लाइभ भिडिअआ जाहैबाय नोंथांनि महरखौ मोखांखौ नुजाहोनानै नोंथांमोना आरामके सावराय। गुबुन इउटिउबारफोरा जेरै सावरायो नोंथांमोना बेबायदि बानायोब्ला साबसिन जायो आरो बिदिबा इजि जासिनो। दा माखौ बुंनो, नोंथांमोननि सिगाङाव आङो फार्स्ट 2018नि जुनाव आङो खुलिजेनदों। आंबो गोबां इउटिउबार गिदिरफोरजों सोमोन्दो खालामनानै बेबायदिनो मनिटाइज जाजासिम आङो आंनि मोखांखौ दिन्थिनाय जादोंमोन। नोंथांमोनहा नुनो मोन्दों जानो हागौ। बाहाय नोंथांमोनहा साननो नाङा नायग्राफ्रा अडियेन्सफोरा जेखि बुङा मानो, नोंथांमोनहा जुदि थोजासे स्टुडिअ'नि टुल्सफोर गैयाब्ला, हथात लाइट केमेरा मोजां गैयाब्ला नोंथांमोना ओंखारनो हाया जानो हागौ, लाजिनाय फैयो। दा नंगौ बाथ्राया, अब्लाबो नोंथांमोना मनिटाइज जानांगौनि थाखाय गोख्रोङै हास्थायनाय दङब्ला नोंथांमोना बेखौ मावनो नांगोन। जेरै आं नोंथांमोननि सिगाङाव एक्सपिरियेन्स होनो नागिरदों। नोंथांमोनहा गोजाम भिडिअ आंनिखौ नायोब्ला नुनो मोननाय जागोन जे सार्च लाइट लानानैनो आङो इउट्युब भिडिअ बानायदोंमोन। नोंथांमोना आंखौबो नुनो मोननाय जागोन। नाथाय उनावहाय आङो कमेन्ट सेक्सनाव गोबां अडियेन्सफोरा बायदिसिना बुंखागोन, अब्लाबो आं बेखौ धोरज' हमनानै बानायबोदों। आं दिनैहाय साक्सेस जाफैनो हादों आरो। दा बेखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों, नोंथांमोनहा अन भइस हो आरो नोंथांमोना अन भइस होआब्लाबो आरो लाइभ भिडिअ खालामनो हाथारोबा नोंथांमोना बेयाव बेस्ट। नाम्बार 2आव जागोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो मोना। बियो ओरैबायदि स्ट्रं, इउट्युबआ ओरैबायदि स्ट्रं, नोंथांमोनहा नोंथांनि भिडिअखौ मालाबाबो दानाय। जुदि नोंथांमोनहा नायोब्ला बेखौ इनभेलिड क्लिक
क्लिकआव हमनाय जायो। इनभेलिड क्लिकआ जाहैबाय नोंथाङा जबरदस्त नोंथाङानो नायनानै भिउस बारायहोदों। दा इउटुबाव जेसेबां नोंथांनि भिडिअ'आव भिउस जागोन नायनाय जागोन बेखौ काउन्ट खालामो आरो बे वाट्स आवाराव गोग्लैहैफायो नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दा बेखायनो नोंथाङा नोंथांनि भिडिअ'खौ मालाबाबो नायनो मोना, बेयो इनभेलिड क्लिक जायो। बिनि उदाहरनखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आंनो एक्सपिरियेन्स हिसाबै होनो हायो। आंना मनिटाइज जाखांनायनि उनावहाय आङो आंनि भिडिअ'खौ आंनो क्लिक खालामनानै नायनाय जाफ्लांदों। आं नायनो गोसो गैयामोन, नाथाय इडिट खालामनायनि समावहाय हथात नांनानै बियो प्ले जादों। खननैनिफ्राय खनथामसिम प्ले जाबाय थानायाव लोगो लोगो आंनाव मेल फैदों। मेल फैनानै आङो मास मोनसे सासपेन्ड जानांदों। दा बेयो आंनि एक्सपिरियेन्स। ओंखायनो नोंथांमोनखौ बुंदों, रुलाव थाखानाय गाइडलाइनाव थाखानायखौ मालाबाबो नोंथांमोनहा बारनो मोननाय नङा। बेखायनो नोंथांनि भिडिअ'खौ नायनोसै होननानै बारायहोनो मालाबाबो मोननाय नङा। नायनाया जाहैबाय नोंथाङा जाय इमेलजों इउटुब चेनेलखौ खुलिदों बे इमेलजों नोंथाङा मालाबाबो बे इउटुब भिडिअ'खौ नोंथाङा दा सार्च दा खालाम। नोंथाङा न'नि सोरबा दङ बेनि भिडिअ'जों नाय, नङाब्ला नोंथाङा बे भिडिअ'खौ नायफिननो लुबैदोंबा नोंथांनि भिडिअ'खौनो नायफिननो लुबैदोंबा नोंथाङा न'आव थानाय सोरनिबा मबाइलजों नाय, नङाबा नोंथाङा गुबुन इमेल आइडि गोनां गुबुन मबाइल नाम्बार दङ बेजों नायनो हानाय जागोन आरो। दा बेखायनो नायनो नाङा। 3आव दङ भिडिअ शेयार खालामनो मोना। नोंथांमोनहा गोबां फार्स्ट टाइम गोरोन्थि खालामो। गोदान इउटिउबारफोरा फार्स्ट टाइमावनो गोरोन्थि खालामो बे गावनि भिडिअ'खौ भिउस बारा लाबोनांगौनि थाखाय, साबस्क्राइब बारा लाबोनांगौनि थाखाय गावनि भिडिअ'खौ शेयार खालामहरो। बे जाबाय नाम्बार 1 बिराद गिदिर गोरोन्थि। गावनि भिडिअ'खौ मालाबाबो शेयार खालामनो मोननाय नङा। बे जाहैबाय जबरदस्त नोंथांनि भिउस जाथारियाव नोंथाङा एकदम जबरदस्त खालामनानै बेखौ नायहोदों। दा बेखौ गासिबो भेरिफिकेसनाव नायफामजोबनाय जायो आरो बियो इनभेलिड जागोन आरोखि नोंथांनि थाखाय इनभेलिड क्लिक जागोन। बेबो मोनसे नोंथाङा नोंथांनि भिडिअ'खौ मालाबाबो उमुगनो खनसेलां नायथों बे लोगोआ होननानै वाट्सएपआव, फेसबुकआव मानसिफोरा नायथों फेसबुकआव शेयार खालामो। गोबां मानसिफोरानो फेसबुकआव गोदान इउटिउबारफोरा शेयार खालामो नुगासिनो दङ। दा बेफोर गासिबो मनिटाइज जानाय नङा। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आं स्ट्रंलि बुंदों, नोंथांमोनहा भिडिअ'खौ मालाबाबो शेयार दाखालाम। शेयार खालामगोनब्लाबो नोंथाङा गुबुन मबाइल बाहायनानै, गुबुन इमेल आइडि गोनां मबाइल नाम्बार बाहायनानै, न'नि बाहागि बिदा फंबायफोरनि मबाइल बाहायनानै बिथांमोनखौ शेयार खालामनो हो। बिथांमोननि थ्रुयै शेयार खालामबानो जाबाय। नाथाय नोंथाङा जाय मबाइलजों, जाय इमेल आइडि गोनां मबाइलजों नोंथाङा इउटुब खुलिदों बेजोंनो नोंथाङानो जुदि शेयार खालामोबा बियो नोंथाङा मनिटाइजआव जोबोद गोब्राब जागोन आरो बे भेरिफिकेसनाव थांगोन। खनसे खननै खालामनायाव नोंथांमोनहा एक्सकिउस मोननो हागौ, नाथाय बार खालामोबा मालाबाबो मोनहैनाय नङा। जायनि थाखाय नोंथांमोनखौ आं बुंदों, नोंथांमोनहा नुगासिनो दङ, नायबानो जाबाय इउटिउबारफोरनि गेजेरावहाय नोंथांमोनहा बर'फोरनियावनो नायनो हागोन 90%आनो मनिटाइजेसनाव एप्रुभेल मोना। बेनि जाहोना बेफोरनो। नोंथांमोनहा नंखाय साननो हागौ, नोंथांमोनहा गेदेर इउटिउबारफोरजों फल' खालामबानो जाबाय, नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय नाम्बार 4आव दङ कपिराइट फ्रि बाहायनांगौ होनो। कपिराइटआ मा जाहैबाय, मोनफ्रोमबो भिडिअ'सआनो, मोनफ्रोमबो पिक्सारानो गुबुननि आपल'ड खालामखानाया कपिराइट जायो। कपिराइटआ माबि गावबा गावनि मोन्थाइ थायो। दा बे मोन्थाइ थानाय भिडिअ'फोरखौ, पिक्सारफोरखौ नोंथांमोनहा नोंथांमोननि चेनेलाव बाहायनो मोननाय नङा। नोंथांनि फेसबुकआव नोंथाङा आपल'ड खालामनो हागौ, नाथाय बियो कमार्शियेल नङा। नोंथाङा जुदि फेसबुक पेजआव हगाराखैब्ला नोंथांखौ जेबो खालामनाय नङा। नाथाय इउटिउबाव फैनाय लोगो इउटिउबआ जाहैबाय मोनसे कमार्शियेल एप। नोंथांमोनहा बुजिनांगोन कमार्शियेल एप बाहाय। बिनि थाखायनो सोरनिबा इउज खालामखानाय फटक नङाबा भिडिअ, सर्ट भिडिअ बेफोरखौ नोंथांमोना होनोसै होननानै हास' जइन खालामनानै जुदि नोंथाङा होयोब्ला बै अनारा नोंथांनाव कपिराइट स्ट्राइक फैगोन। नोंथांनि चेनेला जुदि कपिराइट स्ट्राइक फैबाय अब्ला नोंथाङा मनिटाइजेसनाव एप्रुभेल मोननाय नङा। बे 100% नोंथांमोनहा गोसोआव ला। आरो नोंथाङा सोरनिबा स्ट्रंलि कपिराइट गोनां मिउजिकआनो जा, नङाब्ला नोंथांमोनहा बबेबा पिक्सारानो जा, भिडिअ'आनो जा काट खालामनानै नोंथांनाव होबाय आरो बै मानसिया जाय अनार, बिगोमाया जुदि कपिराइट स्ट्राइक नुनानै जुदि नोंथांखौ क्लेम खालामोबा नोंथाङा बेवहाय गोबां जुरिमानाजों लोगोसे खैफोदबो जानो हागौ। आरो बे जाखायोखा 100%। दा आंनि भिडिअ दङ, आंनि भिडिअखौ सोरबाया कपि खालामनोबा आं कपिराइट स्ट्राइक क्लेम खालामनानै आं बेखौ बायदिसिना खालामनोबो हागौ, जेलबो जाहोनो हागौ। दा बेयाव गासिबो गाइडलाइन दंखाजोबो। कपिराइट गोनांखौ मालाबाबो बाहायनो मोना। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आं दहाय फार्स्टआव बुंनाया बेनो, अन कन्टेन्ट बाहाय, गावनि आंगो भइस, गावनि आंगो भिडिअ बाहाय। नोंथांमोनहा
बिनि भिडिअखौ जइन खालामनानै मोनसे भिडिअ बानायसै मालाबाबो दासान इउटुबाव नुदों जानो हागौ गोबां बेबायदिनो भिडिअ खालामो नाथाय एप्रुभल मोना मनिटाइजेसन जाया नोंथांमोनहा खेल खालामखा दा अब्ला गोसोआव लानो गोनाङा जाहैबाय नोंथांमोनहा गुगोलाव गोबां पिक्सार मोनो गुगोलाव सार्च खालामनो मोनो नाथाय गुगोलाबो कमार्शियेल गुगोलाव जेसेबां पिक्सार दं बेफोर गासिबो नोंथांमोननि थाखाय फ्रि नङा बिनि थाखायनो गुगोलाव लायोबा फर्मुला दङ कपिराइट फ्रि बबेनिफ्राय मोननो हायो गुगोलावनो मोनो इमेजफोरखौ नोंथांमोना गुगोलावनो मोनगोन नाथाय कपिराइट फ्रि मोननो थाखाय जेरै सार्च खालामनानै मोनगोन बेबायदिनो नागिरलाबायबा मोना फर्मुला दङ आरो बे फर्मुलाखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो सिगाङावनो भिडिअ खालामदों नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै आंनि टेग ग्रुपआव नागिरहैबानो जाबाय बाहाय नुनो मोनगोन 7 बोसोरनि सिगाङावनो बानायनाय जानो हागौ नोंथांमोनहा नायहैबानो जागोन बाहायनो दंखायो प्लेलिस्टआव थांनानै नाय माबोरै कपिराइट फ्रि माबाखौ इमेजफोरखौ डाउनलड खालामनो हायो बेखौ नोंथांमोनहा नायनो हागोन बिनिफ्राय नोंथांमोनहा कपिराइट मिउजिक गोनां कपिराइट फ्रि गोनां मिउजिक माखासे गोबां साइटफोर दङ बेबायदि नोंथांमोनहा बाहायनो हागोन नोंथांमोनहा आंनि ब्लग भिडिअ गुबुन ब्लग भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव डिसक्रिपसनाव नङाब्ला प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोनहा ब्लग भिडिअ एबा कुकिं बायदिसिनानियाव नोंथांमोनहा नायनायाव मिउजिक दामनाय नुगोन मिउजिक दामनाय नुनाय मोनसे भिडिअ नायनानै बेनि डिसक्रिपसनाव बाहायनो नुनो मोनगोन लिंक कपिराइट मिउजिक फ्रि मोनग्रा साइट दङ वेबसाइट दङ बेनिफ्राय आं होयो नोंथांमोना बेयाव डिसक्रिपसनाव हाबनानै नायबा नुनो मोननाय जागोन दा बेनिफ्राय अरिजिनेल फिलआप जानांगोन नैबे 5 नाम्बारा जोबोद गिदिरथार बियो फार्स्टआवनो थानांगौमोन अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव फार्स्टआव बुंग्रोयोबा बेखौ नोंथांमोनहा मा होनो मिथिखानाय साननानै आं बेखौ बाहायनाय जायाखैमोन बे जाहैबाय नोंथांमोनहा मालाबाबो नेगेटिभ साननो नाङा इउटुबनि बेलायाव जायखि जेखि होना मानो नोंथांमोनहा जुदि खामानि मावनो ओंखारदोंबा जिहेतु बियो मोनसे अरिजिनेल वेबसाइट जायो जोंनो अरिजिनेल बा नंगुबै रां खामायनो हायो आरो नंगुबै मा होनो नोंथांमोनखौ भेरिफिकेसन खालामो दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बुंदों इउटुबाव नोंथांमोनहा जेसेबांनाखि एड्रेस होगोन नोंथांनि जेसेबांनाखि एड्रेस दङ बेखौ नोंथांमोनहा अरिजिनेलखौ होजोबनांगोन मालाबाबो नैबेखौ डुप्लिकेट होनोसै दस्रानिखौ होनोसै होननानै मालाबाबो दस्रा दाहो बेयो नोंथांमोना मनिटाइजेसन एप्रुभल मोननाय नङा मानो होनबा भेरिफिकेसनाव नोंथांखौ बेबायदि एडजास्ट जानो मोननाय नङा बेखायनो आं बुंखादों सिगांनि भिडिअआवबो बुंखादों नोंथांमोनहा इमेल आइडि हो इमेल आइडिनि उनावहाय नोंथांमोनहा गासैबो जेसेबां फिलआप खालामनांगौ दं थ्रुलि होबानो जाबाय नोंगौखौ होजोब नोंथांनि अरिजिनेल नेम अरिजिनेल भिलेज अरिजिनेल एड्रेस बिनि उनावहाय पिन आरो नोंथांमोनहा गुगोल एडसेन्सजों एटाच खालामनांगोन एडसेन्सआव बोरै एटाच खालामनांगौ नोंथांमोननि सिगाङाव बुंखांखाबाय एडसेन्सजों जरिरथ' खालामोबा फोनांजाबनानै होयोब्ला एडसेन्सनि एड्रेसावबो नोंथांमोना गासैबो होजोबनांगोन बाहाय बेंक एकाउन्ट होनांगोन नोंथांमोनहा पान कार्ड हरनांगोन नङाबा आधार कार्ड हरनांगोन गासैखौबो कमप्लिटलि साबमिट खालामनांगोन बिनि उनाव भेरिफिकेसन खालामनानै नोंथांखौ मिथिबाय जे नोंथाङा नोंथांनि गामिनि सासे ओरैबायदि भारतनि नोगोरारि नोंथांखौ जुदि हमनो हाबाय अब्लासो नोंथांखौ एप्रुभ खालामगोन नङाबा नोंथाङा मिसा जागोन आरो बेनि थाखायनो फांफु नङा बियो आरो गोसोआव ला बिनि थाखायनो एड्रेसखौ नोंथांमोनहा गोरोन्थि होफ्लांदोंबा मनिटाइजेसन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथाङा बेखौ चेक खालामफिननानै नोंथाङा गोरोन्थि जादोंना जायाखै नायफामफिननानै इडिट खालामनानै जुदि गोरोन्थि जादोंबा होबानो जाबाय आरो दा बेखिनिमोन गुबुन भिडिअ दङ नोंथांमोननि थाखाय प्लेलिस्टआव थांनानै नायब्लानो जाबाय एसेनोसै चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम नटिफिकेसन बेलखौ थुब्लानो जाबाय टेक भिडिअजों लोगोसे गुबुन निउस आरो इडुकेसन बायदिसिनानि नोंथांनि थाखाय भिडिअआ प्लेलिस्टआव गोबां जाखानानै दङ सानफ्रोमबो आपल'ड जायो नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन गोजोन्थों